रिगनाय चाम थेखानि बजगा थाना हनै तियारं फाइले माने आबो किसो साइखना रिगादि जों हंखाय हमगोदान गरावो खुलुमगा सोंनाय दिया थाखौ जों एडिसि अंगवा थानाय जों जेनारेल नि जों जेनारेल एरियानि हंखाय जों बुबाग्रानो लामथंना बागै दिनै हा नारांना बागै जों दिनै अंगवा रिगनाय चाम थेखानै रिसाताव खागानै रिसाताव खातैयै जों लामसंनानै हा नारांनानै बागै जों एडिसि अ जों थानाय जों इको बोरै रकबांमा खायथालायनाय जों दिनै बुबाग्रानो लामसंनानै जों हामजांमानि बागै जों जेनारेल नि एरियानि दै जों थाना हनै जों दिनै खात आबो खादां खाजागाय हामजागाय जों खायलायो जेनारेल एरिया फाना नरंनि जगाव तिप्रामा थाना बसु जरते सापर्ट खाइ दं लुकुरक जों अब हामजांमानि जों अब आबेनो गोबां मा जों दाबो बोसोर बले खायमायाखौ दिनै आबो मते हनै सिन नागरै जों आबोनि बागै जों दाबो खायै दङ बुबाग्रानि बागै जों बुबाग्रानि बागै हा नारांना बागै जों जान फानो रिउइ मानो जों आमसो गाय दाबो खातां खाजागाय हामजागलाय जों दतमा जमा बाक्सा खायलाय दङ मेडाम नि सिनि मुंखाय आंनि सिनि मुं अंका आंनि बुमुं हंखाय आं अंकनि जेनारेल एरियानि दैसारांजा खवाइनि